SSC the Constable 26,000 vacancy exam जाबायमोन दा बे एग्जामा कैंसिल जाजोब्बाय नामा गोबां कमेन्ट्स आदा बेनि सायाव भिडिअ नांगौ दा फाइनाली नोंथांमोना लाना फैबाय मानोना गोबां गोनो गोथो जायो दा बाथ्राया बेनो नोंथांमोना रावबो जेबो गिनांगौ गैया आं डिटेल्सखौ होगासिनो दङ बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोबदो बेनिफ्राय बुजि एन्ड लास्टआव कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय एन्ड जायफ्रा 70+ मोनना दङ नोंथांमोना प्रेक्टिसनि थाखाय खालामबानो जाबाय एन्ड जुदि एसटी कोटायाव 60-65 बाबो नोंथांमोना प्रेक्टिस थाखाय खालामबानो जाबाय मानोना नर्मेलाइज जानानै बारायगोन बेखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बेसेबां मोनदों लिरबानो जाबाय आरो गिबियावनो मोनसे खावलायनाय रावबो गिनांगौ जेबो गैया जास्ट भिडिअ नायग्रोजोब स' बेखायनो गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव मोनसे एनाउन्समेन्ट जेब्ला नोंथांमोना अफिसियेल साइटआव फैगोन ना SSC.gov.in आवहाय नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन जायखिजाया SSC आव बेखायनो नोंथांमोना थाब खालामना ला अके स' मेन साइटआ बेसो जाबाय दानिया बेयावसो अफिसियेल नटिस फैबाय थायो स' बेखायनो बेयावसो जुदि कनस्टेबलनि बागै अफिसियेल नटिस फैदों एबा गोदान साख्रि फैयोबा बेयावसो गासैबो जायनाखि SSC सिभिल जब जा नोंथांमोना डिफेन्सआ बेयावनो खालामनांगोन दा जोंहा इम्पर्टेन्ट मोनसे नटिस फैदों जुदि कनस्टेबलनि रि एग्जामिनेसन दा बेयाव सोर खालामनांगोन बेयाव जों डिटेल्सखौ नायनोसै दा गोबां गोनो गोथो जायो मानोना गोबां ससियेल मिडियायाव खोनायोना बेनो जाबाय माने एग्जामा केन्सेल जाबाय होननानै स' बेयाव ओरैबायदि नोंथांमोननि एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन 20 फेब्रुवारिनिफ्राय 7 मार्चनि गेजेराव नाथाय बेयाव खायसे एग्जाम सेन्टाराव ओरैबायदि जादों जे टेकनिकेल इसु जादों जायनि जाउनाव एग्जाम होनाया नोंथांमोना माने रिफ्लेक्ट जायाखै अके जेरै हमना ला फिंगारप्रिन्ट जा गुबुन माखासे टेकनिकेल खामानि थायो नालाय बियो जायाखै बेखायनो रि एग्जाम लागोन दा बे रि एग्जाम डेटआ 30 मार्चआव लागोन नोंथांमोना CBT हिसाबै एग्जामखौ होफिननांगोन बेखायनो जाय जनाहाय माने एग्जामा प्रब्लेम जादोंमोन बिथांमोनखौहाय रि एग्जाम लागोन नाथाय मोनसे बाथ्रा गासैबो जना नङा गासैबो अल इन्डिया केन्डिडेट्स नोंथांमोना थांनाङा दा जायफ्रा गोग्लैदों नोंथांमोनासो थांनांगोन दा बेखायनो जोङो नायनोसै जे आसामाव एबा नर्थ इस्टआव सोर दङ होनोब्ला जों नर्थ इस्ट जनाव फैनानै नोंथांमोना रिजनखौ नायदो सिटि नायदो बेनिफ्राय डेटखौ नायदो शिफ्ट दङ बेनिफ्राय केन्डिडेट्स दङ अके दा बेबायदिब्ला आसाम स्टेटआव एबा नर्थ इस्टआव नोंथांमोना मोनदों नै माखासे जन दङ बेनिफ्राय सिटि दङ डिब्रुगड़ बेनिफ्राय इटानगरआ नोंथांमोना जायनाखि सेकेन्ड शिफ्ट दङमोन ना एग्जामा नोंथांमोना जेरै 175 केन्डिडेट 73 दङ नोंथांमोना माने एग्जामखौहाय रि एग्जाम होनांसिगोन आरो नाथाय गासैबो नङा स' गासैबो नङा जायफ्रानोखि 6 मार्चआव सेकेन्ड शिफ्टआव एग्जाम होदोंमोन इटानगर बेनिफ्राय डिब्रुगड़आवहाय सिटिआवहाय बिथांमोनासो बे एग्जामखौ रि एग्जाम होनांगोन बाखि गासैबो नाङा स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना जाहाथे बेखौ चेक खालामनो मोनगोन अफिसियेल नटिसखौहाय जाय जादों नोंथांमोना सेकेन्ड शिफ्टनाल' दङ डिब्रुगड़ बेनिफ्राय इटानगर बाखि नोंथांमोना गुवाहाटिफ्राव होनायफ्रा तेजपुराव होनाया जेबो टेनसन गैया अके बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट